नोंथांमोना नुनो मोनदों बे उन्दै हिनजावसाया मोसानायखौ। नाथाय बे उन्दै हिनजावसाया दा मोसाला एबा मोसानो हाला। उन्दै समावनो मोसाहांनो लानाय बे अनथावथाव हिनजावसाया दा मोसानो गारनानै एमाव उन्दुनानै थानो गोनां जादों। बे उन्दै हिनजावसाया बेबायदि थासारियाव थानो गोनां जानायनि जाहोना जाबाय जापानिज एनकेफेलाइटिस बेराम। जोबोद दुखुनांथाव बाथ्राया जाबाय गहपुर हालामनि ककिला बनरगाव गामिनि उत्तम बसुमतारीनि फिसाजो निरुला बसुमतारीया गोबाव समनिफ्रायनो जापानिज एनकेफेलाइटिस बेरामाव गोग्लैनानै दङ। निरुलाया फरायनाय, मोसानाय आरो मेथाइ खननायाव आखा-फाखामोन। गोबां फाहामथायनि राहा खालामब्लाबो नाथाय दासिमबो उन्दै हिनजावसा निरुलाया बेरामाव गोग्लैनानै एमाव उन्दुनानै थानांदों। बियो 4 थाखोआव फरायफुबाय थानाय फरायसुलिमोन। दा निरुलाखौ जौगा फाहामथायनि थाखाय फाहामसालियाव लांनो एबा थिसननो रांनि आंखाल। ओंखायनो निरुलानि फाहामथायनि थाखाय रांनि अनसुंथाइ हास्थायदों रायजो राजाफोर एबा सोरखारनि फारसेनिफ्राय न'खरनि सुबुङा। आंनि मुङा उत्तम बसुमतारी, गामिया आंना ककिला बनरगाव, डिस्ट्रिक्टआ बिश्वनाथ गोलैयो। दा आङो इसिबांखिनि फिसाजोआ आंना ओरैबायदि जाना दं, निरुला बसुमतारी। दा आङो बेखौनो नायनानै डाक्टारनाव लांदों। डाक्टारनावबो लांनानै थाखा फैसा सर्ट जानायलाय आं दा न'आवनो दोननांगौ गोनां जादों। दा माने जेसेबां जोंना बिदा फंबाय, बिब' बिनानाव बिसोरबो हायो, जेसेबां हायो बेखौनो नाजानानै हरदोंमोन। सोरबा 10,000, सोरबा 5,000 बिदिखौ हरदोंमोन। दा बे फैसाया जोब्बाय। दा जेसेबां न'आव मोसौ मोसा दं, अमा दाउ फारौ बिदिनो फाननांगौ गोनां जाबाय। आरो दा बिनि बेमारा हामनाय लाइनावनो गैथ'वा। दा आङो दा बेलेगाव लांनो सानदोंमोन। दा बेलेगावबो उफाय, दा रां रुफानि खोथा दं। आङो नागिरदोंमोन नागिरनायालाय, हाबो गैला, फाननाय जाबाय। दा बबेनिफ्राय आं जेरावबो राहा गैयि जाबाय। बेखौनो ओरैनो जेनेबा रायजो राजाफोरनि सिगाङाव आङो दा अननानै सोरबा एसे एनै सोरबा सहायगिरि दङबा अननानै आंनि न'खरखौ नाहरो, बेखौनो आं लुबैदों आरो एसे एनैखौ। बेजोंनो आंनि गथ'आ मोजांबो जानो हागौ खिबाजानि। दाथ' एसे गथ'नि बायदिद्राय नंला, एसे मोजांनि माबायाव फैबाय। आगोलथ' आंबो लानो हायि जाबायमोन, दा एसे मोजाङाव फैदों। दा आरो बिनिफ्राय साबसिनाव फैयोब्ला जोंनि गोसोआ गोजोनगोन। दा ओंखायनो रायजो राजानिफ्राय खुलुमनाय थाबाय। आरो नोंथांनि जे फिसाया खै बोसोरसो जाखो आरो बेसे क्लासाव फरायोमोन? आंनि आरो फिसाजोआ माबा जाबायमोन, 11 बोसोर रानिं सोलिगासिनो आरो। ओमफ्राय क्लास 4आव फरायोमोन बियो। जोंना बै बिजयपुर LP स्कुलाव फरायो। ओमफ्राय बियो मोसानाय मानायावबो पारगतमोन। अकस्मात जाना होबाय बेमारानो। माब्रै जाखो जोंबो पात्ता मोनासै। बेमारखौ बुंदों डक्टरफ्रालाय जापानिज एनकेफेलाइटिस। दा बिनि क्रसआबो जोब्बाय होननायलाय जोङो तेजपुरनिफ्राय लाना फैदों TMCनिफ्राय। थेवबाबो आं नाजाबावनो होननानै जुजिदोंमोन। दा बेराफारसे थाखा फैसा गैयिलाय आं दा न'आवनो दोननांगौ गोनां जाबाय। धेमाजिनिफ्राय इउरप बर', इनसाइड एनि बर'।